চিনি বড়রক যে তিনি হেলথ ট্যাক্স তথা তিনি পলিউশনनि सेन्टार खुलुममानि अबनि बागै आं पुला তিনি मन्त्रीनो से पुला आमाय माया karena bo niji bo oro titi tisu थांमानुबा तिफ्रानि नाहारमुं बेलाय गाहाम अ हिमा जंगा तिनि oro जाति मुसुंगै तिनि oro पुला जेंनानि फायनाय तिनि त्रिपुरा सरकारनि मन्त्री तथा साइन्स अफ टेक्नोलॉजी एवं फरेस्ट दप्तरनि मानथाय मानजाक बना आं बेलाय हामबाय दै सुबायफोर दै तिनि एडिसिनि सीएम पूर्णचन्द्र माथायाव आंनि हामबाय एवं सुबायफोर दै तिनि oro माजाक फैनाय तिनि डायरेक्टर ऑफ IPS महेंद्र सिंह दमो आंनि सुबायफोर दै एफाराव तिनि आंनि दप्तराव पिउ दंनाय दै तिनि एडिशनल सिउ তারপরে আরো বিশু কুমার নবহানি সবারনি কিবাইয়া ফালে এই চিনি টিডি এডিসিনি যত পিউ এই অরকক পিন্দাই এই অর চিনি এডিসি এবং স্টেট গভর্নমেন্ট যত সেবক আনি সবারনি কিবাইয়া ফর কিন্তু চিনি বাইক কাহাম নহিমাই आं स्टेट मंत्री एवं तिनि जाति मुसुंनायना आं आंनि ककनि बुखानि कक सानान मुसुंगो जोंनो डक्टर जदि जोंनो खुलुगिरि उगाय कायसा कताल बिल्डिं एडिसियो जों हारेनाय जोंनो अस पलिउशननि একটা আলাদা बिल्डिं नि बागै बिना आं कयो आलादा बिल्डिं खायरिखाय जों जागायनाय एडिसि तरफ থেকে ओंखाय अ डक्टरबो तेबो गाहाम चलिनाय एवं चिनि जनगण दङ जेटा माइने तमन माननाय केनना सार्टिफिकेट करनि इस्यु हमने पलिउशन सार्टिफिकेट अ दप्तर हइदेना चिन सेबक रक एवं चिन मुया जानाय जारा त्रिपुरा एडिसि बिसिं दंनाय दं परबो बंनिबो उद्धारनाय केनना जों अन्य समय आगरतलाबो दुइटा सेन्टार दङ आरो जों पलिउशन सार्टिफिकेट नाखाय खाथिनि बातो आनी बोसोरसे गारिनि पलिउशन नाना थामानि जादिनगा माया आवनु खाता दाबो जुग फायो परिवर्तन गई तेबो नों सारा दिल्लीआव पलिउशन नोंनि दङ चिनि त्रिपुरा राज्यकै उंनिया उंगाय देबा बरिबागैनो आं आनी कक किजा सामानि दैनो मन्त्रिनो बारबार रिक्वेस्ट खेगा जोंनो आलादा कैसे बिल्डिं खायजों ए अफिसनो आवनि बागै जों जागायनाय एवं त्रिपुरा सरकारनि एकजन गाहाम मन्त्री एवं दाबि खायखाय साखाय जों बिल्डिं बानाय आशा विश्वास लागे जतन धरि आनी सबानि सिबाइया फाले आनी कक खायनि सामना थाखा हामबाय दिनैनि प्रग्रामनि इनग्रेटर ब्रम गोनां फरेस्ट साइंस टेक्नोलॉजी एंड एनवायरनमेंट मिनिस्टर गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा सर अनिमेश देबबर्मा बनो कोइलाव खा काहाम तै हामदमा याफारो दैबो फाइसक फाइजाक सिनि बरम गोनां एम अनंत देबबर्मा फाइसक फाइजाक सिनि अरो सिनि सीईओ डिपार्टमेंट डायरेक्टर एडिशनल सीईओ सिनि बीओ साइंस एंड टेक्नोलॉजी दैबो जत अरने स्टाफ ऑफिसर जतन खा काहाम याफार दिनै बेलाय नांमानि कायसा डिपार्टमेंट कोनि हेल्थ टैक्स क्लक जाखा सिनर जोंनोबो गोदोंबा बोसोरावै दिनै एडिसि अलमोस्ट 40 इयार कावै थांखा हायफानो अमाहाय आसो सामगाहा इनिशिएटिभ
নাজাক মানে অনেক উলো নাজাক হাইফানো অনেক উলো নাজাক ফানো ব্লেক দিনকে তংখলাই মানে ছাল হিস্টোরিক্যাল ডে চিনি বাঙাই অমহাই বেনিফিট নাইজা জনগণনি বাগৈ অমর তাবক দিনে ওংখা একমাত্র চিনি গরম গনা মিনিস্টার ni সাকথারমা বাইন বয়াগি এডিসিও তং থাংफ्रनो অম খাইরেনি নাঙ্গো মাহাইরনো जों सामानि खोनाओ डिसकाशन चलेबो जे चिनि एडिसि आमसायो गोबांमा पलिउसन सार्टिफिकेटनि बागै जे आगरतलायाव थांनानै अनेक मुस्किल कारण डिमान्ड दिने दिन बाङै दं अमनि अफिस हेल्थ डेस्क अम हाइचिनि स्पेशली हेडक्वार्टर हेबले नां हाइचि गताबक जों और जागा लोकपुराव बेनिफिट मानाय जे समस्त नि पलिउसन सार्टिफिकेट नानानि बागै जोंनि डाइरेक्टर साइक लांखा पमाहाय फेसिलिटी मानाय जोंनि मिनिस्टारनि बायदि गोसों दैबो खोनालायनाय और जागा तमा फेसिलिटी मानाय नों गारिनि पलिउसन नोंनि इट बाटा समस्त एडिसि एलाकानि इट बाटानि पलिउसन सार्टिफिकेट एनओसि नांगौ पेट्रोल पाम्प खुलिनायनि एनओसि नांगौ अमाहायराव जों आगरतलायाव गुरिबै गोबां माने चकट गुरिबै मा दङ जोंनि एमबो साइड थांखाबोनि बोस्लानि पावराव कारण उनका और जगह के ब्लेक गोबां उनके उमत आग सेंटर फ्रॉक जगह के टेक्सा अमम ना सिनारोबो ओ ऑफिसो काम बसरे चले खा हेंके न बिजी लोग नाय छे जे अमनि इम्पोर्टेंट अम जे नांगमानि अमा हाइकाइसन दफ्तरनि ऑफिसनि हेल्प डेस्क और जगह तिनि क्लॉक जागमानि समस्त एलाकानि बर'राव बेनिफिट मा खांके अमनो चिनि नाहर नुहाची माथों अमसे जों नाय कारण जों वान सयमे जे अमहायरनो आगिरगो अमहाय चिनि टिटिएडिसि हेडक्वार्टर नाय हाय होना किन्तु पॉसिबल खाचिनि बरंगना मिनिस्टार बबोनि डिपार्टमेंट नो तेबो स्मूथली रनिंग हाइवेनि बागै चलेरोनि बागै प्लस चिनि डिप्रासारनो स्पेशली फैसिलिटी रोगानि बागै कारण गवर्नमेंट सामंखा जनगण फैसिलिटेट खायनानि जे ओ दिसानो नाहरैनो दिनै प अ जागा काइसा साइन्स टेक्नोलॉजी डिपार्टमेंट नि अंडरआव पलिउसन नि हेल्प डेस्क नाखा जे और जागा आं आशा खायो फाइनेंशियल चिनि गोबांमा बमाहाय फेसिलिटी मानाय बाहेरावबो बोर्ड दंनाय बनि फीस रेट चार्ट ऑप्शन और जागा सो खायजेंनाय कारण चिनि गोबांमा बर' साइमे जे तावफानो बोसोर रेट चले आरबाननि बागै आलका रुरालनि बागै आलका अमो दंनाय ओंके जों गाहामखे और फेसिलिटी मानाय जोंबो और हेडक्वार्टाराव दंङै चिनि गानाव दंबानिबा टेक्सा हेल्प खायनायनि बागै सुजुगनाय कारण गोबांमा बर' फायनाय और जागा तामसनाय स्मूथली फांक्शनिंग याफ्रांके जोंबो नायमावो चिनि अफिसारावनो बोसोर हेल्प खायमावो चिनि अफिसाराव चिनि हेल्प नामावो जों अमो ब्ले इनिशिएटिभ काहा एडिसि हेडक्वार्टाराव दंबानि बागै जों जत हेल्प खायनाय जनप्रतिनिधि दंनाय राव बोसोरनि एएमस राव एमडीसी राव दैबो लोकेलनि एमएलए राव और जागा जे प्रब्लेम होय दंखाके जों हेल्प खायमानाय कारण आगरतलायाव थांनाय फायनाय जोंनि ब्लेक कस्टलि आसा जाबो के ता गाना गिनि हयति सुरु खाय हमलबो के ताबक दैबो आरनिसे बिजि कमो कुंनाय अरनिसि जों दैबो फेसिलिटी गाहाम मानाय kan dei kok kobang saya asal nusting joto na hambay